हाय लोगोफोर आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो नोंथांमोनखौ फिन खेब बरायहरनाय थाबाय। नै आङो दा आसि लारुसो एवनो नागिरदों सनाफोर। दिनैहाय फुङाव अखा हादों नालाय ओंखायनो नै बोथोरा जोबोद गुसु नालाय ओंखायनो गरम गरम आसि लारु एवनानै जानोसैलाय आब'आ। नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअनि गेजेरजों मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांसै। नै सिखारग्रोमोना जाय ब्रुं ब्रुं साहा फुदुंनो रेडि जालायबाय आरो लोगोफोर। नोंथांमोना बेखौनो एसे स्राय दिन्थिलांनोसै आरो थुदो लोगोफोर बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। नै लोगोफोर जोंहा दिनैहाय नै आसि एवदों, आसिजों नै गाइखेर साहा। नै अखा हादों नालाय बोथोरा गुसुथार ओंखायनो नै आसि लारु एवबाय जोंहा लोगोफोर। सोलोंसै नै जोंना माबाया आसि दोनग्रा माबाया मामोनलाय प्लेटआ देन्जारसोलै आथिं गोनांलायथार। लोंदो जाराव सा लोंनांदों जोंहा नै सा लोंनायनि सावरि जोंहा लोगोफोर। बोथोरा जा गुसुना अखा हादोंमोन। नै ओरैजाय फिसाजोआ आसि एवगासिनो आंना। रोंहांबाय फिसाजोखौ आसि एवनो फोरोंदों लोगोफोर। नै रोंहांबाय आंना। मा सफ्रि जानो? नै बेहा वासार लुज जादों नानिया मोनानिफ्राय। आं रोङाखै। सा लोंदोंहाय लोगोफोर जोंहा नै। बिबोनां आं फंबाय आब' बेवाय नै ज'नो र' ओमफ्राय नै फिसाजोआ ओरैजाय होख्लायगासिनो बिमाफोरनो एवना होनाया। दे थाब थाब एव मोजां एर गेसा खानायाव नांगोन। जोंना मा अर जरायना होथारनांदों आलु फाजायावनो मैया। आलु फाजा एवनो रोंबाय। हारसिंहाय आलुआ हाग्लिबाय थायो। 8-10 आलु थाङो सानसेयाव। जोंना सोयाबा आलु माबानि बिदि बरायो। लोगोफोर जोंहा गाबोनहाय मोसौ थुखैनायावनो नै मोखोना बिबार बाब्रिकप इरि दानबायनो। गाबोनहाय संक्रान्ति नालाय मोसौनि बैसागु मोसौ थुखैनायाव होग्राखौ दानबाय आरो नै माखासे दानबावनांगौ दं। नै दा बेखौल' दानग्रोदों। लोगोफोर नै जोंहा बैसागोनि बाजाराव थांनो नागिरदों आरो ओमफ्राय नानिखौबो एसे उदै गाज्रि जादों नालाय वासार लुज जादों बेखौ एसे मुलि बायनो डक्टरनाव लांनो नागिरदों आरो। नै जोङो दा बैसागोनि बाजाराव थांनो ओंखारबाय आरो ओमफ्राय एसे फार्मासियावबो दिन्थिनोसै आरो नानिखौ। नानिया मोनानिफ्रायनो एसे उदै गाज्रि जाबाय थादों नालाय लोगोफोर। नै दा थांनो नागिरदों बैसागोनि बाजार खालामहैनोसै लोगोफोर। नायलांबाय थादो। हाथायाव थांसैने नानि जोंहा ना नै नानिया बाजाबाय लोमजानायखाय दद्र' जादों दिनै। आइदि नोङो नै नानिया खिनाय जादों। गावहा मेथाइ जायोबा ओमफ्राय खियो। नै जोङो दा थांसै लोगोफोर फैद'। सान्दुं गोसा जाबाय दहाय फुङाव जा अखा हानाया लोगोफोर। सान्दुं गोसा जाबाय दहाय फुङावथ' जा अखा हादों दिनैहाय हरनिफ्रायनो। र' इयाव गाखोनोसै। फार्मासियाव फैबाय लोगोफोर। मुलि लानांगौसै आरो टाउनाव थांनायनि सिगां। फार्मासियाव मुलि लाग्रोबाय। मुलि इरि लाखांबाय लोगोफोर। एबार टाउनाव थांसै। लोगोफोर जोङो फार्मासियाव मुलि लानानै फैफिनबाय आरो नै हस्पिटालाव
हस्पिटाला फार्मासियावनो लाना फैबाय जों नै दा टाउनाव थांनो ओंखारबोलायबाय आरो हस्पिटालाव हाबासै आरो बेलासि लायनायखाय सिटार लामायानो रेल गेट बन्दहाय लोगोफोर लोगोफोर बाजार मोनफैबाय जोंहा जोंहा सिद्दा सिद्दि आसान दखानाव हाबबाय नै बैसागोनि आसान लानोसै जोंहा जि खुसिरखा बैसागोनि लोगोफोर देलायग्रा लालाबाय थादों मानसिफ्रा लोगोफोर जा खुसिर नै एरायख'नो हालायलाया सना आसान बैसागोनि नानिनो आसान नायदों बैसागोनि आसान नै आसान nó không cái này lại này cái này nữa không nghe chứ không được mà lên cái này này của slan này bé উপর ধর উপর তো শুভ আর উপর তো শুভ বস্তুটা আয়না কয়না কয়না আপনার কেন হবে ডাবল এক্সেল জানেন তো এই লাই মজা না বানি নে মিঠাই লান নাগরবাই जों लोगोफोर चिकेन ललिपप मिठाई लादों लोगोफोर मोनबाय नो मिठाई बानायनो थाखाय 처음으로다. 네 लोगोफोर जोंहा दा डिफल्टआव सोबाय आरो न'आव थांसै डिफल्टआव लाबाय सोगासिनो लोगोफोर जोंहा दा टाउननिफ्राय ओंखारबोबाय आरो न'आव थांनो नै बैसागोनि सान्दा लाखिदों लामायाव सान्दा लाखिदों लोगोफोर लामा सान्दा लाखिनाय लुथार लोगोफोर दिनैहाय हाथाय बाराय नालाय बिजनिया बैसागो फांसननि लामा लामा जि सान्दा लाखिदों हारसाफोर बर'फोर बैसागोनि बाजार खरसा लोगोफोर फिसा फिसा बुस्थुसो नै बियो चिकेन ललिपप हाथाय फुरा एरि नै गुमैनि गस्ला ओमफ्राय नैबे नानिनि गस्ला नानिनि फिसा फिसासो लोगोफोर दख'ना एरिसो नानिखौ गानहोनानै दिन्थिनोसै आङो र' नै जोंहा बाजारनिफ्राय फैबाय लोगोफोर नै नानिना बैसागोनि दख'नाया मोजां मोननो माखै मोनदों सियाना हामगोन ना ने फैसा गाननो गानसै फैगोनसै जा दख'ना गोदान नानिनि नै बैसागोनि नै नानिया दख'ना गोदानखौ गानबाय मालाय दे मोसादो नानि बैसागो होनदो लोमजानायखाय नै दासो मुलि जाहैनानै फैदों बिजनिनिफ्राय लोगोफोर नै दख'ना गोदानखौ गाननायबाय बैसागोनि दख'ना बायनायखौ ini media kado nuna ini monaयावनो हरथार खिनानै थालायबाय बैसागु समावनो नानिया
आसानाबो गोदान दा नोंना लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै बाय बाय मेंबाय बाजाराव थांनानै फैनानै